सानसेखालि सासे फोरोंगिरिया गावनि सिङाव थानाय गासै फरायसाफोरखौ लिंनानै बुंबाय, फरायसाफोर, दिनै जोङो मोनसे खेला गेलेगोन। बे खेलानि नियमानो जाहैबाय जे आं नोंसोरनो थाइसे थाइसे आपेल होगोन आरो बे आपेलखौ जायानो रावबो नुवाजासे आन्दोआव थाखुमानानै जानानै आंनिसिम फैनो हागोन, बेनो गिबि बान्थाखौ मोनगोन होननानै। अब्ला फरायसाफोरनि आखायाव फोरोंगिरिया थाइसे थाइसे आपेलखौ होनानै साफ्रोम फरायसाफ्रा फोरोंगिरिनि बुंनाय बायदि बिसोरो आन्दोआव रावबो नुवाजासे थांनानै आपेलखौ जाखुमानानै फोरोंगिरिनिसिम फैयो। बैसोर फरायसाफोरनि गेजेराव सासे फरायसा दङमोन। बे फरायसाया आपेलखौ जायाब्लासेनो गावनि आखायाव लानानै जेब्ला फोरोंगिरिनिसिम फैयो आरो फोरोंगिरिया बे फरायसाखौ नुनानै फरायसानाव सोङो, नोङो मानो आपेलखौ जायाब्लासेनो लाबोफिनखो? फोरोंगिरिनि सोंथिखौ खोनानानै फरायसाया बुंबाय, सार, नोंनि बुंनाय बायदि आङो रावबो नुवाजासे आन्दोआव थाखुमानानै आपेलखौ जाखुमानो हायासै। आङो गोबां जायगायाव थांबाय आपेलखौ जाखुमानो थाखाय, नाथाय आङो जेरावबो थाखुमानानै आपेलखौ जानो हायासै। आङो बाथरुमाव थांबाय, हाग्रा बारियाव थांबाय, क्लासरुमाव थांबाय। आङो जेरावखि थाङा मानो सासे आंखौ नोजोर होग्रा दङ, सासे आंखौ नायग्रा दङ, आरो बेनि नोजोराव आङो थाखुमानानै बे आपेलखौ जानो हायासै। जेब्ला फरायसानि बाथ्राखौ फोरोंगिरिया खोनायो, फोरोंगिरिया आसरित जाबाय, सोमोनांबाय आरो फरायसानाव सोंबाय, बेयो सोर? अब्ला फरायसाया बुंबाय, बियो इसोर। इसोरनि आन्दोआव थाखुमानानै आङो आपेलखौ जानो हायासै। आङो जेरावखि थांदोंमोन, आङो बै थांनाय जायगायाव इसोरा दङमोन आरो इसोरा आंखौ नायबाय थादोंमोन। बेखायनो आङो आपेलखौ इसोरनि नोजोराव थाखुमानानै आङो जानो हायासै। बे बाथ्राखौ जेब्ला फोरोंगिरिया खोनायो, अब्ला फोरोंगिरिया सोमोनांबाय, फोरोंगिरिया आसरित जाबाय। जोबनायाव फोरोंगिरिया बे फरायसानोनो गिबि बान्थाखौ होबाय। लोगोफोर, बे स्ट'रिनि गेजेरजों जोङो मा सोलोंनो हायो? इसोरा गासै जायगायावनो दङ। जोङो हाग्रायावनो थाङा मानो, अबा हाजोआवनो थाङा मानो, बहाबा दन्दरावनो थाया मानो, बा जोङो न' सिङाव दरजा मारिना थाया मानो, बा जोङो खोमसि जायगायाव थाया मानो, गासै जायगायावनो इसोरा दङ। आरो गासै जायगायावनो इसोरा जोंखौ नुयो, इसोरा जोंखौ नोजोर होयो। बेखायनो इसोरनि आन्दोआव थाखुमानानै जोङो मुङा मुंसेबो मावनो हाया, जोङो मुङा मुंसेबो खालामनो हाया, जोङो बुंनो हाया। इभेन जोंनि साननायखौबो इसोरा मिथिगौ। बेखायनो लोगोफोर, जुदि इसोरनि आन्दोआव जोङो थाखुमानानै मुङा मुंसेबो जुदि जोङो मावनो हायाब्ला, मावखुमानो हायाब्ला, खालामनो हायाब्ला, नायखुमानो हायाब्ला, बुंखुमानो हायाब्ला, अब्ला जोङो जोंनि मावनायनि फारसे जोङो बेसेबां सिरियास जानांगौ, बेसेबां जोङो ध्यान बा साननो गोनांनि बाथ्रा। इसोरनि बाइकआ बुङो लोगोफोर, जेब्ला जोङो गितफोरनि जेब्ला जोङो 124 बालाबनि 4 सिरिखौ जेब्ला जोङो फरायगोन, बेवहाय इसोरनि बोसोना बुंदों, नायदो, इजराइलखौ रैखा खालामग्राया बियो थेनथावनाय नङा, उन्दुलांनायबो नङा। इसोरा माब्लाबाबो मेङा, इसोरा माब्लाबाबो थेनथावा, इसोरा माब्लाबाबो उन्दुआ। बियो अरायसम बियो जोंखौ नोजोर होबाय थायो, अरायसम बियो जोंखौ नायबाय थायो। बेखायनो इसोरनिफ्राय जोङो थाखुमानानै, इसोरनि आन्दोआव खारखुमानानै थाखुमानानै जोङो मुङा मुंसेबो मावनो हाया, जोङो मुङा मुंसेबो जोङो खालामनो हाया। बेखायनो लोगोफोर, जोङो जोंनि मावनायनि फारसे, जोङो जोंनि साननायनि फारसे, जोङो जोंनि बुंनायनि फारसे, नायनायनि फारसे जोङो जोबोद सिरियास जानांगौनि जोबोद गोनांथि। इसोरनि बाइकआ बुंदों लोगोफोर, इसोरनि बाइकआ बुंदों, जुदि इसोरा जोंनि गासै मावनायखौ मिथिगौब्ला, नुयोब्ला, अब्ला इसोरनि बाइकआ बुंदों,
उपदेशगिरिनि 12 बालाबनि 14 सिरियाव बुंदों मानसिया मोजां एबा गाज्रि जेखौखि मावा मानो स्रोदै मावब्लाबो इसोरा जोंनि गासै मावनायखौ बिसार खालामगोन। मानसिया जेखौखि मावा मानो मोजां एबा गाज्रि मावब्लाबो स्रोदै मावब्लाबो इसोरा जोंनि मावनायखौ बिसार खालामगोन होननानै बुंदों। जोंनि मावनाय बायदि इसोरा सानसे न्याय खालामगोन, इसोरा सानसे बिसार खालामगोन। मानो होनोब्ला इसोरा जोंनि गासै मावनायखौ मिथिगौ। इसोरनि आन्दोआव जोङो थाखुमानानै मावनो हाया। गोबांबार जोंनि मावनायखौ मानसिफ्रा नुवा। जोङो गोरोन्थि मावब्लाबो जोङो मानसिफोरनि नोजोरनिफ्राय जोङो मा खालामनो हायो? बारग'नो हायो, जोङो दोनखुमानो हायो। मानो होनोब्ला जोङो मानसिफोरनि आन्दोआव थाखुमानानै गोबां खामानिफोरखौ जोङो मावनो हायो। बेखायनो गोबांबार दाय मावनानैब्लाबो दायनिगिरिया खारग'नायखौ जोङो नुनो हायो। नाथाय सासे इसोरनिफ्राय जोङो माब्लाबाबो बारग'नो हाया, माब्लाबाबो जों थाखुमानो हाया, माब्लाबाबो जोङो स्रोदै सिरियै इसोरा मिथियाजासे जोङो मावनो हाया। बेखायनो बुंदों मा जे इसोरा जोंनि गासै मावनायखौ स्रोदै मावब्लाबो इसोरा सानसे बिसार खालामगोन, इसोरा सानसे जोंनि मावनाय बायदि न्याय खालामगोन, बिसार खालामगोन होननानै इसोरनि बायख'आ बुंदों। लोगोफोर, जायो मा जों गोबांबार जोङो मालायनि जे गोरोन्थि मावनाय, बै दाय आरो गोरोन्थि मावनायखौ नुनानै जों गोबांबार सानो मा जे बिथ' गोरोन्थि मावगासिनो दङ, बिथ' जोबोद गाज्रि बिजनेस खालामगासिनो दङ, थगायो, गाज्रि बाथ्रा बुङो, बियो गोरोन्थियै बे बिजनेसखौ मावनानै बियो जौगागासिनो दङ, बा बिनि जिउ खुंनाया मोजां नङा, थेवब्लाबो बिया डेभेलपमेन्ट जागासिनो दङ, बे जौगागासिनो दङ, बिनि न'खराव, बिनि बिजनेसाव, बिनि जिउआव जेबो गाज्रि गोहोमखौ नुनो मोनाखै। बेफोरबायदि होननानै लोगोफोर जोङो गोबांबार गुबुननि गाज्रि मावनाय बायदि जोङो बिसोरनि बायदि जोंबो सर' खालामो, बिसोरबायदि जोंबो जिउ खुंनो थाखाय सेस्था खालामो। मानो होनब्ला गोबांबार मानसिया बेखौनो सानो जे बेबो गाज्रि मावगासिनो दङ आरो बे गाज्रि मावनायाव जेबो रिएक्सन गैया, जेबो फिन गाज्रिखौ नुनो हायाखै, मोनफिनाखै। बेखायनो जोंबो गोबांबार बिसोरनि गाज्रि मावनाय बायदि इसोरा फिन होफिननाय नङा, बा बिसार खालामनाय नङा, बा इसोरा नुवाखै मिथियाखै होननानै गोबांबार गुबुनफोरनि बायदि जोंबो गाज्रि खामानि मावनो सर' खालामो। नाथाय इसोरनि बायख'आ बेवहाय बुंदों जे इसोरा सानसे बिसार खालामगोन। लोगोसे आं नोंथांमोननो फोरमायनो सानो, गोबांबार लोगोफोर जोङो जोंनि मावनाय बायदि जोङो बेनि रिएक्सनखौ जोङो थाबनो मोना, लगे लगे जोङो मोना। नाथाय बिनि रिएक्सनखौ बा जोङो बिनि फिथाइखौ जोङो लेदै मोनगोन, नङाब्ला जोङो सानसे बिनि जोङो फिथाइखौ मोनगोन। मानो होनब्ला इसोरा सानसे न्याय खालामगोन, सानसे इसोरा बिसार खालामगोन। जोङो लेदै मोनाब्लाबो सानसे इसोरा बिनि बिसार खालामगोन। दिनै जों फोथायारिफोरनि थाखाय मोनसे गोरोन्थि बुजिनाया बेनो जे जोङो सालभेसन मोनखाबाय, जोङो उद्धार मोनखाबाय, इसोरनि अननाय, इसोरनि ग्रेसआ जोंजों लोगोसे दङ। बेखौ लानानै जों गोबांबार गोरोन्थि मावो जे जोङो खेमा मोनखायो, बा जोंहा बासाय जाखाबाय, बा इसोरनि ग्रेसआ जोंजों लोगोसे दङ, बा इसोरा अनसुला होननानै गोबांबार जोङो गोरोन्थियाव गावनि जिउखौ खुंनो नाजायो। नाथाय लोगोफोर, आं नोंथांमोननो बुंनो सानो, नंगौ जोंनि गोरोन्थि आरो दायनि थाखायथ' जोङो जोंनि जोबनो गैयै गोथां जिउखौ, सालभेसनखौथ' जोङो खोमानानै लानाय नङा। मानो होनोब्ला जेब्ला जोङो जोंनि दायनि थाखाय गुरै जानानै जेब्ला जों इसोरनाव खेमा बियो, दायखौ सिमान लानानै जेब्ला जोङो जोंनि गोरोन्थि आरो दायनि थाखाय जेब्ला जोङो इसोरनाव खेमा बियो, अब्ला इसोरा जोंखौ खेमा होयो। नाथाय गोसो होनांगौ बाथ्राया बेसो, गोसोआव लाखिनांगौ बाथ्राया बेसो लोगोफोर, जे इसोरा
जोंनो गोरोन्थि पाप दाय मावनो थाखाय जोंनो लाइसेन्स होआखै, जोंनो ग्रेस होआखै, जोंखौ साल्वेशन होआखै। बेखायनो जोंनि मावनाय दांनाय बायदिनो सानसे इसोरा जोंखौ बिसार खालामगोन। गोबांबार लोगोफोर जोङो जोंनि गोरोन्थि जे मावनाय, बै गोरोन्थि मावनायनि थाखाय जोङो जोंनि उद्धारखौथ' जोङो खोमानानै लानाय नङा, साल्वेशनखौ जों खोमानानै लानाय नङा। मानो होनोब्ला जोङो गोरोन्थिनि थाखाय जुदि जोङो गोसो गाबनानै गुरै जानानै खेमा बियोब्ला इसोरा जोंनो खेमा होगोन। नाथाय गोबांबार जोङो लोगोफोर बे संसाराव मोदोम हिसाबै जोङो थानायलाय, मोदोम हिसाबै जोङो गोरोन्थिखौ मावनायलाय बिनि रिएक्शना जोंनि देहायाव थांना थासान्दि जायो। गोबांबार जोङो इसोरनिफ्राय खेमा मोनोब्लाबो जोंनि जे मावनाय गोरोन्थि दायनि जे रिएक्शन, बेनि जे साजा, बे साजाखौ जोङो प्रेक्टिकेलि जोङो संसाराव मोदोम हिसाबै थासान्दि जोङो मोननो हायो, नुनो हायो। बेनि थाखायनोथ' दिनै जोंनि गोबाङा दिनै इसोरखौ मोनसेयावबो, इसोरखौ फोथायसेयावबो दिनै दुखु जालायाव गोग्लैनानै दङ, टेनसनाव गोग्लैनानै दङ। बिसोरनि बिजनेसाव दिनै जौगानो हायाखै, बिसोरनि मोदोमाव दिनै गोबां रोखोमनि जेंना, बिसोरनि न'खराव, बिसोरनि थांना थानायाव गोबां रोखोमनि जेंनाखौ, गुलाय गुजायखौ दिनै जोङो मोननो हायो। बेनो लोगोफोर, बेनो रिएक्शन। जेब्ला जोङो इसोरनि बायख'खौ सिफायो, इसोरनि बोसोननि थिननाय बायदि जेब्ला जोङो मावाब्ला, अब्ला बै समाव थारैनो जोङो बै गोरोन्थिनि रिएक्शनखौ जोंनि समाजाव, जोंनि व्यक्तिगत जिउआव आरो जोंनि न'खराव जोङो नुनो हायो, मोननो हायो। जोङो मोननो हायो लोगोफोर। बेखायनो इसोरनि बायख'आ बेवहाय बुंदों, जोङो जेखि मावा मानो, जोङो स्रोदै मावब्लाबो, जोङो मोजां मावब्लाबो, जोङो गाज्रि मावब्लाबो इसोरा गासैखौबो मिथिगौ, इसोरा गासैखौबो नुयो। इसोरनि आन्दोआव थाखुमानानै जोङो मुवा मुंसेबो मावनो हाया। सानसे इसोरा जोंनि मावनाय बायदि बिसार खालामगोन। बेखायनो लोगोफोर, बै जोङो जोंनि मावनायनि फारसे, जोंनि साननायनि फारसे, जोंनि लाइफ स्टाइलनि फारसे जोङो सिरियास जानि, जोङो साननानै नायनि, मा जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो मानिनानै गाव गावनि जिउखौ खुंगासिनो दङ नामा? जुदि जोङो इसोरनि बोसोनखौ मानियाखैब्ला थारैनो बिनि रिएक्शन, बिनि फिथाइखौ जोङो थारैनो सानसे नाजावनांगोन। जुदि नोंथांमोना बे मेसेजनि गेजेरजों माबा मोनसे जुदि सोलोंनो हादोंब्ला मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। इसोरा बे बोसोननि गेजेरजों साफ्रोमखौबो बोर होथोंसै।